नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय जोङो दायो थांगासिनो दं सिसुपानियाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो मिथिगोन मानि थाखाय थांदों आरो जों मा मा खालामहैगोन नोंथांमोना बे भिडिअ जोबजासिम नायबानो मिथिगोन गासैखौबो दायो जोङो दैमा मोनसिगोन दैयां दैमा नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लेट्स गो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै दायो जोङो दैमाखौ सफैबाय दायो जोङो सफैबाय दैमाखौ दायो जों दालां ओरै बारलांसै नै दालाङा बेनो जाहैबाय दायो जोङो दैमाखौ बारबोनानै दायो जों दङ सिसुपानियाव दायो जों सिसुपानि मोनबाय आरोना जोंनि जायगाखौ बारबाय जोङो लोगोफोर दायोनो जोङो सफैबाय सानखाथि सारियालि ओमफ्राय नै बै राइट साइड नुदोंना बियो बाथौ थानसालि जोङो एसे थांबावनांगोन आरोबाव जोङो दिल्ली हालसिम थांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जोङो सफैनानै मोनब्रैसो जायगा नायबाय जोङो दायो जोङो कदमगुरि थांगासिनो दं कदमगुरियाव नायनोसै मोनसे माने खाथि खाथि जालाजोबनो नागिरदों आरो बेखायनो जों कदमगुरियाव थांगोन दा कदमगुरियाव नायनोसै लोगोफोर नोंथांमोना सानदों खोमा मा नायदों मा खोथा मा होनलागासिनो दं होननानै दायो जोङो नायफैदों नेटवर्कनि थाखाय फैदों आरो जोङो नेटवर्कनि थाखाय लेंटिटिउड आरो लेटिटिउडखौ लानो फैदों बेनि उनाव जों कम्पानियाव हरगोन आरो बेखौ नोंथांमोननो बेखौनो दिन्थिदों आरो सर्टआव खोन्थाबाय आं दा लास्टआव खोन्थागोन आं मोजाङै फंबाय नै जायगानि बाव लाबाय मोनसे गामि सिङाव हाबबोबाय ओरै थांनानै ओरै थांसै जोङो बरियाथार बोथोरा बिराद मोजां दिनै लामाया एसे गाज्रि कदमगुरि टाउनखौ मोनबोगोन नामा नाथाय अबेयाव जों बरनदों माने जेबो थालानो गैया जोङो फैफाग्रासो नालाय जोङो बबेथिं लाबोदों मिथिया कदमगुरि टाउना बै उनाव थाबोबाय बायदि मोनदां दिन्थिनो हायाखिसै दा थांफिनबा दिन्थिनो हागोन ना हाया नायनोसै ओरै थांगासिनो दं दा जोङो माबा साइडआव मेरापान्जाराव थांगासिनो दं दायो दानि मोनसे नायना फैलायबायलाय बै एसे आगोलाव देखायदोंमोन आं बाइकआव गाखोनाय बिसिनाव नायना फैबाय दिगल पानि मिसिं गाव ना मा होनो बेखौ बेयाव नायबाय आरो ओमफ्राय दा अबाव दंबावोथाय लामाया हाद्रि गोजा खानायानो नायजाला नै बोरैबा खानायाव हाद्रि नांजोबबाय एसे बोरैबा जाजोब्बाय खानाया गथा गथासो जालाजोब्बाय कदमगुरि क्रस खालामफैबाय जोङो दायो ओमफ्राय दा जों थांगोन भेलकियाव थांगासिनो दं दायो जोङो थारमाने जोङो लामा गेजेरावनो ओरैबायदि गिदिर अखा लोगो मोनबायमोन ना ओमफ्राय दायो नै बेयाव मानसि जमा जाहोनाय नुहुरदोंना बेवहाय थारमाने बे दंफाङा बायसिननानै बाइकआवनो गोलैसिननानै दङ दा बेखौनो माने ज' नायगासिनो दं आरो दंफांफोरखौ बोखारगासिनो दङ बाइकआ गंनै ना मा दङमोन जेबो जायाखिसै आरो अखा हाखांनानै जोङो बै पार्टखौ फोजोबनानै आरो मोनसे पार्ट मोनसे दंबावो बेखौ फैबावबाय मोनसे जायगा नायखांबाय बेयाव आरो दंबावो नायनो गोनां दायो जों थांगासिनो दं दिनाजपुर बेयाव नायनोसै आरो सिङाव हाबबोबाय जोङो लामानिफ्राय मेन ओइ लामानिफ्राय जोङो ओरै सिङाव हाबलांगासिनो दङ बबावथाय लकेसना बेयाव लांखानानै थालांगासिनो दङ औवासिम दायो जों बबाव थांगोन मिथिथ'वाखै लांग्रा दंखायो नालाय हनै जों थांफाग्राल' दायो थांनाय जायो लामाया गाज्रि जाबाय एसे फानहैनाय जाबाय ओरैबायदि मोजांखा बोथोरा गोदान बानायगासिनो दं नैबेजाय बारबाय लामाखौ ओरैबायदि माने खस्थ'यै बारबाय गोदान बानायगासिनो
मोनालायबाय जोङो मोनालायबाय माथो बावनो बेयो दायो लामा बानायजोबगासिनो दङ 4 राउन्ड लामाया माने मोजां जाजोब्बाय नङाबा सिगां लामाफ्रा गाज्रिमोन दुब्लियाव दासिम इसिनिथिंबो दुब्लियाव दै गैया नायलाय दानि अखा एसे हानायल' थादों दैया एसे जोंथिंबो गैया बिसिनिथिंबो गैया दैयानो अखाया थाइफ्रिहांबायसो नै एसे जारबाव बैयाव मोनसे मोनलायबाय लकेसनखौ बेयाव जोबलायबाय आरोना बेलेगाव थांलाय फैलायबाय रमिअ सारनाव हाबना फैबाय एसे ओमफ्राय फैनानै जों दा नै गलबफोरजों थांगासिनो दङ ओमफ्राय सिगाङाव आरो मोनसे दंबावो मोनसे मोना दंबावो मोननै मोनथामसो नायनोसै बा मोजां लामाया सिगां गैलाहाय फैथारमोन दा गैला लामायानो थ' लोगोफोर दायो नै जोंनि जायगा सफैबाय दायो जों न'आव थांसै आरो गाबोन फुङाव बबाव थांनाय जायो गाबोन मिथिसिगोन आरो दा गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट लोगोफोर मैया न'आव फैनानै थाबाय ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे दिनै फैबाय जोङो नामबराव दिनै जों नामबराव नायनोसैलाय मैयाथ' सिसपेनाव नायबाय नालाय दिनै नामबराव नायनोसै आरोना थ' दायो जोङो दंफैयो सालु फोथाराव मोननै जायगा नायबोखांबाय जों हजोंहाय ओमफ्राय दा जों सालु फोथाराव दंफैयो बिनि उनाव जे नायनाय जागोन बबेबा आरोबाव दायो लाखांबाय लानानै साहा लोंखानानै ओंखारबोबाय जोङो ओंखारनानै दायो जों गारिखौ लामायाव दोनफैग्रोबाय लामाया ओरैबायदि फिसा माने गारिखौनो सालायनो गियो माने ओरैजाय साइडआव थांगोन नामा नङा आरो नोंथांमोन नायलाय देखायनो आङो आरो दुब्लिफोरखौ नायलाय नै दैयानो गैया एकदम गोरानथार ओमफ्राय नै लामाया डेन्जारखा जेने खारो आरो गारि खारजायो हादान बायदिसो जायगायानो नै न'आ बेनोमोन लोगोफोर लुगा एसे चेन्ज जाबायना सिगाङाव एसे बोरैबामोन थारमाने भिडिअखौ आपल'ड होनायाव एसे लेट जाबाय थ' लोगोफोर आं बेखिनियाव बे खोथाखौनो बुंनो नागिरदों नोंथांमोना जेबो गोरोन्थि साननो नाङा मानो होनबा आङो सोरनावबा नायदों आरो सोरबाबा साननो हागौ खाथिनियानो जोंनाव मानो नायाखिसै आं जेबो मिथिया बेफोरखौ आंखौ लांदों जि जायगायाव लांदों बेवहाय आङो खालि लाहैदोंल' आं माबा मोनसे बुस्थु लेंटिटिउड लेटिटिउड आं खोन्थाना होखाबाय माबा मोनसे बुस्थु नंला खोन्थाखाबाय आङो बे बुस्थुखौ लाना फैदों आरो जोङो लानानै जों कम्पानियाव हरगोन आङो जास्ट थांनानै बेवहाय बेखौ लानानै फैदों ओमफ्राय कम्पानियाव हरगोन आङो बा जोङो खालि बुंगोनल'सो जे बे जायगायाव टावारखौ नांगौ बिसोरो बबाव होयो होआ 1 किल'मिटार खाथियावबो जानो हागौ मालाबा 5 किल'मिटार डिस्टेन्सआवबो जाहैनो हागौ बे जों जायगानिफ्राय बे लेंटिटिउड लेटिटिउडखौ लादों बिनि बिराद गोजानाव जानो हागौ बा बेयावबो जानो हागौ खुनु माने बुंनो हाया आरो गावसोरो कम्पानिया फैनानै नायगोन मागोन बिसोरनि कम्पानिनिफ्राय माबा माबि सिस्टेमाव बर'नो बबाव जायो जाया जायगाखौ बेफोरबायदिसो आरो बेफोराव माने जों ओरैनो जास्ट नांगौ होननानै जों माने माबानायल' आरो बे खामानिया नोंथांमोना जेबो गोरोन्थि साननो नाङा बेफोरखौ बेखिनियानो लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय